आयौ सन्थला, हिनजाव गोदानखौ गारनानै गावहासो जि उन्दुबायहाय। आय' आय' आय'। सोमस्रि, नोंथ' मिथिखायो दा सन्थलानि आखलखौ माबायदि? औ दुमफाव। ए, आंलाय आरो माथो बुंबावनो? मोजाङै मोजाङै रायजो जादो, जिउफोरखौ मोजाङै मोजाङै सानैजों दैदेनलायदो। बेनिफ्राय आरो आंलाय माथो होनबावनो रोङो आरो। ओइ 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 दुमफाव, उन्दुनायफोराव मा डिस्टार्ब? ओइ, नों गावखौनो सेंग्रा बायदि मोनबावदों नामा? हो हा, नों गावखौनो सिंगोल बायदि मोनबावदों नामा? नों दा हारसिं जानानै गैलाथ', नोंना डाबल जाबाय, दाजाबबावबाय मानसि सासे नोंजों। सोरब्रा? सोबादिहाय, हनै सोमस्रियानो दं माथो खाथियाव, नुवाखै नामा? दस्ते दिनैनिफ्राय सोमस्रिया नोंनि हिनजाव, मोनथिदों ना मोनथियाखै नोंलाय? मा एदावला बायोब्रा? ओइ, एदावनायसो जालायबायनो। दालाय सोमस्रिया नोंनि हिनजाव नङा आरो नोंसोर सानै हाबा जायाखै आरो? बावदोंलै, बावदों, बावदों। होमबालाय मा गय फाथै लाबाय थाखोब्रा नोंलाय? मा गय बाथा हमबाय थाखो? ओइ जाम्बा साय सन्थला, गामिनि मानसिफ्रा खैना गोदान नायफैदोंमोन आरो बेयावनो गय राननानै होदोंमोन आरो बेहा। आयसा, गावल' हारसिं उन्दुखायो, सोमस्रिखौ एसे ताल लानो हाया नामा? बेलाय बहा उन्दुनांगौ जाखो, बहा थानांगौ जाखो, एसे सोमस्रिनोबो खोन्थानो हाया नामा नोङो? आलासि थाग्रा रुमा खालिमोनलै, बेयाव थाजागोन आरो। आयु आयु आयु, सन्थला, गावनि हिनजावखौनो आलासि थाग्रा रुमावसो फुथुनो ओंखारबावबाय। होमबालाय मायावथो फुथुनांगौब्रा? नोंलाय नोंजों मा गिलु बालु खोथा बुङोब्रा? आंलाय मानो सोमस्रिजों मोनसे रुमाव थानांगौ जाखो सिख्ला मानसिजोंलाय? औ, आयु आयु, रोंलाहाय। नोंसोर हौवा हिनजाव नालाय, मोनसे रुमावनो थानो हायोथ'। आं हिनजाव मानसिफोरजों लाजियोलै, आं हिनजाव मानसिफोरजों उन्दुफायालै। मानो होनोबा रावबो हिनजावफोरजों ज' उन्दुफेराखैलै आं। जेबो मिथिलाहां। ओइ सोमस्रि, नोंसो हासिगौ बेखौ हेन्देल खालामनो। सोमस्रि, बहा फुथुनांगौ जाखोब्रा नोंखौलाय आंलाय दालाय? आंलाय जेराव मोनो बेयावनो उन्दुगोन, मोसौ गलियावबाबो उन्दुगोन आं। हामालै दस्ति, र' र' र', आं जगार बानायनि, र' र'। ओइ दस्ति, नों गोजौआव उन्दुनो ना गाहायाव उन्दुनोलाय? आं जेराव मोनगोन बेयावनो उन्दुगोन। ए, होनबा नोङो गाहायनि बिसनायाव उन्दुदो, आं गोजौनि बिसनायाव उन्दुनोसै। जागोन दे। जेबो उसुबिदा मोनाथ'? मोना, मानो मोननांगौ जाखो? आं हले लाजियोलै, हिनजाव मानसिफोरजों उन्दुफेरनो मोनैखायनो लाजियोलै आङो। सोमस्रि दस्ति, उन्दुदो, नों बिराद मेंबाय जानांगौ। ओइ सन्थला, ओंखारबोनो बाबो माबार। बोरो सन्थलाया, बोरै? हाबाब फिसा, मा खालामनाय जादों बेफोरखौ? हामा फिसा, हामा। दिनै सन्थलानि जिउआ आंनि आखाइ मुथियावसो थागोन। बोरै सन्थलाया? हाब, आंनि फिसा सन्थलायालाय मा दाय मावखो? मा सानो नोंसोरो सन्थलाया दाय मावदों? हाय, सन्थलाया दाय मावाखै, पापसो मावदों बियो, पाप। अमा राजा। राय स्वाद, राय स्वाद। ओइ, सिखाखौ गाहायाव दोनथ'ब्रा, सिखाखौ एसे गाहायाव दोन। सन्थला साला खाफाल जिला, हाय, नोंनि खाफालखौ आङो सुथेनो होआथ'। जेरै खाफाल जिला, बिदिनो जिलायनो दोनगोन आं। साला सा सा जाम्बा जाम्था, हा सिं सिं गुनजेर खुरनाय नोंनि आखला। हा, दिनैबा हले नोंखौ थुख्रा थाम खालामनासो गारगोन आं। ओइ ओइ ओइ, खोनासंग्रोब्रा खोथाखौथ'। होद, एसे साइडआव थौब्रा, नांगौबा साइडआव दाननो हागोन आंखौ। हेन्डस आप अमा राजा। आइला थफिराम, नों आंखौ गावनो नागिरदों? औ, आंनि पिस्टला बिराद गोबावसैमोन माराम खानाया। दिनै आंनि पिस्टलखौ गोबाव खालामनो थाखाय मानसि सासेनि गोनांथि जादों गावगारनो थाखाय। बेनिखायनो दिनै मानसि नांगौ आंनो गावनो। आंखौ उनाव गावनो हागोन, नाथाय नैबे मुला गुफुरखौ बाथोन देग्लिगोरनि आं। बै सन्थला खाफाल जिलाखौ खाफाल सुथेनो होआथ' आं। ओइ थफिराम, नों जुदि नोंनि मान सनमानखौ अनोब्ला पिस्टला बोखार, नङाब्ला नोंनि थफिखौ खुनो थाखाय बारा गोबाव नाङा आंनो। होद, हामगौ नामा? आंनि टपियाव दा नोजोर हो नोङो। ब्ला पिस्टला बोखार। दस्ति बम्र, thank you लै, thank you. आচ্ছা, नायथारनि आं। दिनै आंनि जिउखौ बावगोन, थेवबाबो आं नोंखौ दिनै थुख्राथाम खालामनासो गारगोन। नाथाय आंनि फिसायाथ' मा दाय मावदों, बेखौथ' खोन्था। आं बुंबायना, सन्थलाया दाय मावाखै, पाप मावदों, पाप। मानि पाप मावखो बेलाय? सोमस्रिखौ हाबा खालामनाया। औथ' आरो, सोमसिखौ हाबा खालामनाया बिराद गिदिर पाप जादों बेना सन्थलाना। आंसो हाबा खालामगौमोन सोमसिखौ। बेनिखायनो सन्थलाखौ आंनो हेगारनांगौ। आं सन्थलाखौ गावगोन, मिथिबाय अमा राजा? नों जेबो खालामनाङा। देलाय, माबायदि सन्थलाखौ गावनो? नोंनि थफिखौ खुगोन आं। हामालै बमब्र। आं हाबा खालामनो होननानै गाबाखैलै अमा। सोमस्रि। अमा राजा, बेयाव सन्थलानि जेबो दाय गैया। सन्थलायालाय थासारिखौ नुनानैसो हाबा खालामदों आंखौ। नों मिथिगौना, बेफोर गासिबो सन्थलानि फाव फान्दायनायसो गोजा। मिथिगौना मिथिया नोङो, नोंनि हाबा खालि नोंनि हौवाखौ किडनेप खालामनाया सोरमोन? सन्थलासोमोन। औथ' आरो सन्थलासोमोन। नोंबो मोनब्रा। ओइ, जोंलाय हाबा जाखानाय फेसबुकनि सेंग्रा होननानैसो हरनो नागिराखैमोनब्रा। औ आयौ बिफां, मा खोनाखो? औ सोमस्रि, नोंनि हाबा खालि रजेखौ किडनेप खालामग्रा अम्र थफिराम आरो सन्थला खाफाल जिलायामोन। आरो रजेनि गारिखौ एक्सिडेन्ट खालामनाया बे थफिरामनि चेला सानैयासो। बिसोर गासिबो नोंनि दायनिगिरि गोजा सोमस्रि। बिसोर गासिखौबो साजा होनांगौ। आरो आं नोंखौ बेफोरबायदि थासारियाव दोनबाय थाला। थौ, आंजों नोंखौ लानानै थांफानोसै। अमा राजा, सोर मा खालामदों, सोर मा खालामाखै, आं बेफोरखौ मिथिनानैलाय, बेफोरखौ साजा होनानैलाय आं रजेखौ मालाबाबो लाबोफिननो हाला। आरो सैथो खोथाया बेसो, आं सन्थलानि बिसि आरो सन्थलाया आंनि फिसाय। बेखौ जों मालाबाबो गनायना लानो हाया। नोंसोर गनायो गनाया बे नोंसोरनि खोथासै। इसोरखौ साखि दोननानै संसारनि नोजोराव जोङो बिसि फिसाय जाखाबाय आरो जों समायखिराबो लाखादों, सासेया सासेनि निदान समाव साया सायखं जानानै हेफाजाब होनो। दिनै सन्थलानि निदान समाव आं गसंथेगोन। सन्थलाखौ माबा मोनसे खालामनायनि सिगां आंखौनो साजा हो नोंसोरो। बा, सानसेयावनो इसिबां गोथौ मोजां मोनलायबायना नोंसोरो? बियो मोजां मोननाय नामा आं मिन्थिया, नाथाय बिसि फिसायनि सायाव लानाय समायखिरासो, सासेया सासेखौ हेफाजाब होनांगौ निदान समाव। बेनिखायनो आं सासे हिनजाव महरै फिसायखौ बासायनांगौनि बिबाना आंनिखा। बेनिखायनो आं बे बिबानखौ फालिदों। बिदिब्ला बे जोनोमाव आं हाबा खालामनो मोनमारलालै। हाला सामस्रि, इसोराव साला आं नोंखौ बिखुमाबाय थायोमोन। ताबिसबो लादोंमोन आं अजानाव थांनानै नोंखौ मोनथों होननानै। जामारासैलै। होद साला, मालायनि न'आव फैनानै बिदि गाबो नामा थफिराम? दुखु जानायफ्राव डिस्टार्ब खालामनाङा नों बमब्र। अमा राजा, आं मोजाङैनो दङ। थांदो, थां नोंसोर न'आव। आइ आरो आफा, थां नोंसोर न'आव उन्दुहैदो। ओइ अमा राजा, गोसो जायोब्ला नैबे सन्थलायाबो पावार बाहायनो हायोब्रा। केप्टेन आमेरिका, सुपारमेन, आयरनमेन, स्पाइडारमेननि गासिबो गोहो बोलो आंनावनो दंजोबोब्रा, मिथिबाय? एइ, आंखौल' दाय होबाय थायो साला, आंनियावल' खुदै गारहरबाय थायो। गोजौआव खुदै गारना लालाय, नोंनावबो नांफिनगोन। अमा राजा, आंनि थाखायनो आं हांग्रिमोन्दिखौ मोनासै, मिथिबाय? ए, हांग्रोमोन्दिखौसो गोसोथोयोमोन नोङो? नोंनि थाखायनो आं हांग्रिमोन्दिखौ मोनाखै आरो नोंनि थाखायनो नों सोमस्रिखौ मोनासै, मिथिबाय? ओइ सोमस्रि, थांलाय नों न' सिङाव। आं थाङा। आं सन्थलाजों बिराद गोथौ खोथा रायलायनो दङ। थां, न' सिङाव थां। थांलै, दसते हर जाबाय, थां, न' सिङाव थां, उन्दुहै थां। बुं, मा खोथा? ओइ सन्थला, सोमस्रिखौ दुखु होबा दिगदारसो दं नों। नोंबो हांग्रिमोन्दिखौ दुखु होनो मोननाय नङा। ए ए ए, बोरै जाखोलै खोथाफोरा? आं सानफ्रामबो खबर लाबाय थागोनब्रा, नों सोमस्रिखौ मोजाङै दोनदोंना दोनाखै होनना। ओइ, आंबो खबर लागोनब्रा नोंखौ। जियानो जादोला, आंनि जिउआ नोंनियाव दाहार थाथ'बाय। आरो आंनि जिउखौबो मोजाङै जोथोनै दोन दै। ए ए ए ए, बोरै जाखोलै? ओइ ओइ ओइ, बोरै जाखो बुजियासैलां। आर माने सन्थलानि मेजेरनायखौ अमा राजायासो मोनदों, अमा राजानि मेजेरनायखौ सन्थलाया मोनदों। हाय रे खाफाल नोंसोरनि! होद, आं बिखौ जासिगोन बायदि मोनबायलै बमब्र'। ओइ, आंखौ एसे हमलाय बमब्र'। नोंखौ हमथानो हो आंहा खामानि गैया नामा? ए दसथिफोर जाबाय, जाबाय, आखाइ हमलायदो सानैबो। बिदि नांलायबा, बेफोरबायदि दावराव दावसि जाबा जेबो सलुसन जाया। दे, सानैबो लोगो जादो। सन्थला, सोमस्रिखौ थैजासिम नायनांगौ बिबाना नोंनि आखायावसो। अरायबो सोमस्रिखौ गोजोनै दोन दे। जागोन दे। आं फैबाय। थोद साला, गाफ्लांथारसिगौमोन आं मानसिखौनो। ओइ अमा राजा, आं नोंसोरनि खोथाखौ खोनानानै बिहु जाहां जाहां जादोंलै। एसे एसे हमथाब्रा आंखौ। याक फु, दाखालि आंखौ जुमुदै गारलानाया। ओइ दस्ति, आंबो थांनोसै दे। दे, जागोन। ओइ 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 ओइ। ओइ, उनाव रायलायसिगोन दे, बाय बाय। मारै जाखोलै माथो? आयौ, मासो जाला जोब्बायलै। बोरै जाखोब्रा? गाव गावनि हिनजावखौ फाथाखौनो लाया, मालायनि हिनजावखौसो फाथा लानाय। बोरै जाखोब्रा बिसोरनालाय? बिसोरनि सोमोन्दोफोरखौ सानबा खर' आंनासो गुग्ला जाजोबसिगोनलै। होद, जानाय नङालै।